जनगणमन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। नैजि रोजानिख्रुइ बांसिन जोलुर गेलेनाय नायगिरिया डिमाकुसि स्टेडियामाव गोजोन लाबाय। दैबानाजों लोमजाना दुखुथिया सुबुंनो अनसुंथाइ होनो ISL गेलेगिरि आरो बड'लेण्ड 11 जों चेरिटि जोलुर गेलेनाय। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि स्टेडियामाव सानसेनि गेलेनायजों दैबाना अनसुंथाइ जोलुर गेलेनाय जानानै थाङो। बे गेलेनायाव बाहागो लायो ISL आरो बड'लेण्ड 11 गेलेगिरि बिथांमोना। गेलेनायाव मोननै दोलोनि गेजेराव 2-2 गलाव ड्र' जाना थायो। BTCनि गेलेमु बिफाननि EM दावबायसा बर'नि दैदेननाय गेलेनायखौ बेखेवना होयो BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। BTCनि गाहाय प्रमद बर' आरो गेलेमु बिफाननि EM दावबायसा बर' बिथांमोना बे गेलेनायनि सोमोन्दै एरै बुङो। दिनै डिमाकुसियाव जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि बानजायनायाव आरो डिमाकुसिनि जिखिनि जोंहा स्पर्ट्स एसोसिएशननि माखासे बिबानगिरिफोर दङ जयै बेवहाय ISL I लीग गेलेग्रा आरो बड'लेण्ड 11 होननाय मोननै क्लाबनि गेजेराव मोनसे फुटबल मेट्स बेवहाय खुंनाय जादों आरो बेवहाय जिखिनि नायगिरिफोर बिथांमोननिफ्राय जि अनसुंथाइ मोननाय दिनै डिमाकुसियाव जोङो जोबोद मोनसे समायना फुटबल मेट्स नुनो मोन्दों। जोंनि ओनसोला फुटबलाव जथेस्थ' जौगानाय, नाथाय बेखौ मोजाङै अर्गेनाइज भाबै जोङो लांनो हायाखै। बिनि थाखायनो दिनै जोंनि गेजेरनिफ्राय जोबोद माने पटेन्सियेल थासेयावबो माखासे प्लेयारफोरनि गेजेराव केपासिटि थासेयावबो बिथांमोना नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हायाखै। दा बिनिखायनो बिथांमोनखौ बोरैहाय मदद खालामनो हायो बेखौ नोजोर होनानै जों माखासे हाबाफारि लादों। दा बिनिखायनो आंबो बे फुटबल मेट्सआव बाहागो लाफैदों नायनो थाखाय। आरो थांनाय बोसोरावनो जोङो मोनसे काउन्सिल फुटबल लीग खालामनो नाजादोंमोन, नाथाय थांनाय बोसोराव कभिडनि थाखाय हायाखिसै। देग्लाय जोङो काउन्सिल फुटबल लीगखौ जोङो स्टार्ट खालामगोन आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्ट आरो एजुकेशन डिपार्टमेन्ट जयेन्टलि देग्लाय बोसोरनिफ्राय स्पर्ट्स इभेन्ट्सफोरखौ जोङो स्कुल कलेजफ्रावबो स्टार्ट खालामफिनगोन, गामिफ्रावबो स्टार्ट खालामगोन। आङो मिजिंथिदों जे जोंनि ओनसोला स्पर्ट्सआव फैगौ खम बोसोर समनि गेजेरावनो खम समनि गेजेरावनो जों दावगालांनो हागोन। बिखौ बिथांमोना जोंनो फोरमायगोन बा बिथांमोना स्पर्ट्स डिपार्टमेन्ट रायज्लायनानै बेखौ थिग खालामगोन। दा बेवहाय मोननै थांखि दङ, रिलिफआ मोनसे थांखि आरो लोगोसे जोंनि फुटबलखौ, जोंनि ओनसोलनि फुटबलखौ प्रमोट खालामनाया मोनसे थांखि। बेवहाय ISL गेलेगिरिफ्रा बिथांमोना जोबोद एक्सप'जार मोनबाय। दा बिथांमोनजों जोंनि लकेल माखासे फुटबल प्लेयारफोरखौ गेलेहोनानै जों बोरैहाय बिथांमोनखौ माने माखासे एनकारेज खालामनो हायो, इन्सपायार खालामनो हायो आरो एक्सप'जार होनो हायो, बे मोननै थांखिखौ लानानै बे मेट्सखौ लाखिनाय जादों। जोबोद गोजोननाय जोङो फोरमायगोन। गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय भारतनि मुंदांखा माखासे क्लाबफोराव गेलेनायनि जि गेलेगिरि, बे गेलेगिरिनि गेलेनायखौ नैबे उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव नुनो मोनगासिनो दङ एबा नुनो मोनबाय। बेयावहाय जोङो जोंनि सा सानजा भारतनिफ्राय इन्डियान प्रिमियार लीग एबा I लीग बा ISL बे हान्जायाव जायफोर गेलेगिरिफ्रा गेलेयो बिथांमोनखौ मोनसे हान्जा एबा टीम, आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्रायबो गोबां गेलेगिरि दङ जायफ्रा इन्डियान रेलवे बा आसाम इलेक्ट्रिसिटि बोर्ड बा अइल बा RBI एबा रिजार्भ बेंक अफ इन्डिया बेफोरबायदि टीमाव गेलेयो। बिथांमोन गेलेगिरिफ्रा मोनसे टीम एबा बड'लेण्ड 11 होननानै मुं होनाय जादों। बे मोननै दोलोनि गेजेराव नैयाव दिन्थिफुंनाय मोनसे फुटबल बादायलायनाय नङा, बियो दिन्थिफुंनाय मोनसे फुटबल गेलेनाय बे सोलिबाय थादों। आरो बेयाव जिहेथु जोंनि ओनसोलाव गिबि खेब जादों बेबायदि गेलेनाया, बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बेयो जोबोद मोनसे मोजां हाबाफारि होननानै आङो बुंगोन। आरो बिनि गेजेरजों जोङो गेलेनायखौ नायनायजों लोगोसे जायफ्रा नायनो फैदों बिथांमोननिफ्राय जोङो रांखावरि बा रां अनसुंथाइ लानाय जादों। जाय रां अनसुंथाइखौ जोङो थांनाय समाव जालांनाय जि दैबाना आसामनि, बे दैबानायाव जालांनाय खहा जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय आसाम सरकारा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मुङै जि रिलिफ फान्ड खुलिदों, आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि मुङै जि रिलिफ फान्ड खुलिनाय,
बे मोननै रिलिफ फान्डआव जोङो दिनै जिखिना जोंहा अनसुंथाइ सिखारबाय रांखान्थि बा रांखावरि बेखौ जोङो समानै बाहागो मोननै खालामनानै जोङो गथायनि थाखाय जों थांखि लादों। जोङो दासिम साननाय जाथ'वाखै जुदि प्रयोजन जायोब्ला एबा समा जुदि जोंखौ खालामनो थाखाय माखासे थासारि खालामबावोब्ला जों निस्सय जों खालामगोन। फुटबल नङाब्लाबो बिदिनो गुबुन इभेन्ट बा हारिमुनि बिथिङावबो जों खालामनो हायो जुदि समा जुदि बिदि फैफिनोब्ला बिदि माखासे थासारि अब्लानिया जों निस्सय सिन्था खालामगोन। खिन्थु दासान्दि जोङो बिटिआर ओनसोलाव जोङो नैबे मोनसेल' गेलेनायखौनो जोङो सिन्था खालामनानै खालामगोन। बे नैबे दिनैनि गेलेनायनि गेजेरजों बेसेबांसो अनसुंथाइ सिखारगोन बायदि? जोंथ' बेहाय 17 लाख टारगेट खालामनानै जोङो गेलेनायखौ जोङो खुंदोंमोन। दासिम आङो काउन्टाराव खौरां लायाखै बेसेबांखिनि फैगोन, थेवब्लाबो 10 लाखनिथ' सायाव फैगोन जों बेखौ बुंनो हायो। आरो 10 लाखनि सायाव फैयोब्ला जोङो मोनसे मोजां बिबांनि रांखान्थि जोङो आसाम सरकार आरो जोंनि बड'लेण्ड सरकारजों गथायनो हागोन होननानै जों बुंनो हायो।